11 तारिख बुबाग्रानि पान्दाव मनाय पाथर जों बदल बदल थांलायनाय 11 तारिख मनाय पाथर बुबाग्रानि पान्दाव जों बदल बदल थांलायनाय 11 तारिख मनाय पाथर बुबाग्रानि पान्दाव जों बदल बदल थांलायनाय बुबाग्रानि थानसानि यारनो जों सबनामागै बुबाग्रानि लगे तंलायनाय बुबाग्रानि कारै चिनि तिप्रा हावा तैसिनि लिडार सुनो तयजलनाय केबो कुरै आबनि बागै बुबाग्रानि सिमै जों पयता चालायो बुबाग्रानि लगे तंलायनाय थानसानि लगे तंलायनाय बुबाग्रानि लगे तंलायनाय थानसानि लगे तंलायनाय चिनि हावो गुबुननि दफा कलक सुफुंनाय CPM न जों तै लगे रलिया चिनि हावो 2014 ते 2024 नि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट खायनाय ओ माधव बारिव गुलि कौरनाय बिश्वजित देबरमन तकथारनाय तै चिनि तिप्रासे एकट न केबेङै तंनाय BJP न तै लगे रलायलिया ओ कांग्रेस सं आगे बान थेबनाय दम्बर बान थेबनाय राजमाला सकनाय चिनि जागा सेकनाय बन जों तै लगे रलिया हामबाय।